हम नहीं सोएंगे हम अगर तेरा साथ नहीं सो Wih, siklapra. Wow, nunggu. Wow, so beautiful. Pala, cycle ke bidsa lagi. Megono biodong. Oh no. Swat. Nah, siklapra kena nana. Anda macam sulit kan? Besar sana ni, besar siklapra kena na. Guli tu swat pun. Ayah, macam senbor neng beta. Gaunu na warna, jeng keste bor neng. Beta kesal. Oke, sampai. Anin pulang ini mistake. Sorry. David belah, cycle cikana deh, thanks. Salah swat. Neng kaligra, jeng dikhagra. Dikhang, neng nuda. Yellow City. Beri pada, beri gongsi le. Biri ke gongsi pana le fungbai, paket si pana. Ma? Hap mabla pe bir gongsi pana zakhe. Jeb bla subra khunlai. Gongsi pan bla जोंहा लस जायोलै. ओंखायनो जोङो फाना. Ha, सिगारेट गंसे फानला होमबा? सिगारेटखौलाय फानो, बिरिखौसो फाना. जाम्बालाय. बिरि माने सिगारेटखौ बुंदों आं. आंलाय माला बिरि सोबगोन? सिगारेट सोबखायोना आं. बिखौसो बुंदों. आं आरो बिरिखौसो गंसे बिदि सानदोंमोन. दे, जियानो जादो, गंसेयाव सोबनो लुगैनाय जाथारला. No. Unjali, malah fैदों? मेथाइ लांफैदों आदा, नोंलाय? आंबो एसे फिसा फिला बुस्थु लांनो फैदों। ओमफ्राय लोगोआलाय बहानि? बियो बरमानि, नामा समायना। Wow, so sweet name. Ada semker, जों थांसै. मैया साइकेलजों गोलैनाया बिनोमोन ना? बिनो. मेगन खेबबाय नामा हो? है नङाहाय मा, आं ओरैनोसो सोंदों. सोमखोर आदाया नोंखौ हले फसायखाबाय नाहरगासिनो दं दहायनिफ्रायनो. थोद बिदि नङा. Oh yes. Sengker fungbai, dinilai mana evagrap खुसि जादोलै. उनाव खोन्थागोन आदा उनाव. Oi, मा खालामगासिनो नों? सिगारेट सोबगासिनो आरो मा? आच्छा, बेसे गोबावनिफ्राय सोबबाय नों? 500 बोसोर मानो सोबो? आच्छा, सानसेयाव गंबेसे सोबो नों? गंबा सोबो मानो? आच्छा, नों सानसेयाव गंबा गाहाम 5-6 बोसोरनिफ्राय सिगारेट सोबबोदों दि बेखिनि फैसाखौ जमायना दोननायबा नोंनि आखायाव दिनै आइफन थागौमोन, आइफन. Oh no. आच्छा नों सिगारेट सोबो ना? ओहो आं सोबा, आं भद्र गथ'. जुदि नों सिगारेट सोबा बोरै नोंलाय? Hello, Unjali. मा सोमखोर आदा, मा गोसोखांना कल खालामखो दिनैलाय? Is, कल खालामनो नामा? मोनोथ', ओमफ्राय माथो खौरांमोन हा? माबालै, आं सासे मानसिसो नाम्बार बिहरनायदोंमोन. सोरनि समायनानि? है, नङालै मा? औ, समायनानिनो. आं होनो हागोन, ओमफ्राय नाम्बारनि सोलाय मा होगोन आंनो? मा नांगौ? बेना लाबानोथ' जायोना. दे, मा नांगौ बुंल'. नांलाया जेबो, न' लादो. 9957663884. औ जाबाय दे.
ओमफ्राय समायना न'आव थांबाय नामा? औ दहायसो थांदों। दे बिदिब्ला दोनथ'नोसै समायनानियाव कल खालामनि आं। दे बिदिब्ला खालाम बाय। हेल'? हेलौ समायना ना नों? औ सोरमोनबा नों? औ आं सोमखोर अनजालिमोन गामिनि। अ माबोरै ओमफ्राय खबरफोरा? औ मोजाङानो नोंनालाय? औ आंनियाबो मोजाङानो। दे बिदिब्ला दोनथ'लायनोसै नामा समायना? औ दे होमबा बाय। औ दे बाय। साला दिनैनो प्रप'ज खालामखानायबा आंबो। ओइ दे उनाव खालामसिगोन। सनि बाबा माथो आजिखालि सोमखोरखौ ओंखारलानो बहा थायो मानसिया ना लावबायसो मिथियालै सुवादा दानिया जोंजों थाला माथो कल बुलाय साला सुवादनियाव र' साला सुवादाव माखोलै र' हरबनि गैयालै साला सुवादा फनखौनो मोनाखै। साला सुवाद दिनैसो बनफोर जाफैखो साला कल खालामबा हमले माथो आजिखालि ना जेब मोनबाय बिसिल' थायो। होद माला कल खालामखो नोंलाय? दानिसो खालामदों आं खननैया खालामबावदो। हाहा साइलेन्टआव दंमोन। हेइ र' आं नोंसोरनो मोनसे पार्टि होनो दङ मा जानो गोसो गैया नामा? मानि पार्टि नोंहाथ' दिनै बार्थडे गैयाना नोंना लेस थौ मोनजाबानो जाबाय। थुदो दा खोन्थासिगोन आं मानि पार्टि। वादा बियारा गंसेयाव बेसेलै? बारा लाया फंबाय 100 लायो। दे आदा गंसे लाबो। नै सेंग्राफोर बिरा लोंदो। आदसा बे माने पार्टि खोन्थादो दाना। बे पार्टिया जाबाय नों बाजै गोदान मोननायनि। दे होमबा दिनै खुसियावनो गंबासो लोंनांगोन। दे बिदिब्ला जोंनो बासिन फट'खौ दिन्थिदो। र' नागिरनि आं। हा बेलाय माथो दाखालि बै अनजालिजों फैनाय लोगोसे हा आसोल माबोरै पटायखो? पटायथ'वाखैलै दानिसो रायज्लायजेनदो उनाव लासैनो पटायनोसै। थाब प्रप'ज होना लाखा नङाबा जोंजों प्रप'ज जागोन। होद बिदिजों जायो सोरबा। आंनि लखाबि आंनि समायना आंनि जिउ। नोंजों जुदि समायनाया जायाब्ला आं ओइ बिदिजों जाया हेल' सोमखोर। हेलौ समायना मा खालामदो? जेबो खालामाखै नै दासो ओंखाम जाखांदों। नोंलाय माथो खालामदों? दङ आंबो जिरायनानै। मा ओंख्रि जाया? अनलाजों दाउमोन। ओमफ्राय मा खौरांमोन? खौरां माने नों गाज्रि मोनाबा आं फंसे बाथ्रासो बुंनो नागिरदोंमोन। मा बाथ्रा जाखो दे बुं। जेबो मोना दे आं। खौरां माने आं नों मा आं नों जाखो दे बुंदो मानो थाद'खो? नोंखौ मोजां मोनो समायना। I really love you।
नों जानो हागोन ना सरि सोमखोर आंहा मोजां मोननाय दंखायो हा माब्लानिफ्राय जाखो अनजालिया माथो गैया होनना बुंदोंमोन औ गैयामोन मैयासो जादों सोमखोर आंबो दिनैसो कल खालामबाय होमबा मैयानोथ' खालामो औ दे बिदिब्लालाय आं नोंखौ डिस्टार्ब होनाय जाबाय जायाखै दे सोमखोर जों बिदिनो लोगो जाना थासिगोन जागोन दे समायना दे बिदिब्ला दोनथ'नोसै औ दे होमबा दोनदो जायखौ गोसो गोरबोजों थार गोसोजों मोजां मोनदोंमोन बिनो जायासै सिंगेलैनो थासिगोनला गोसोआसो दुखु जायो ओरैनो मा खालामनो आरो र' स्वादखान्दिखौ कल खालामनो Hey, what is it? Tu is the nama lah sebenarnya. Oh nih, sempat fैगासिनो र' दिनै साला दे साला जोंखौ जेब मोननायखाय पात्ताखौनो होला माथो आइडिया नोंसोर बेयावसो दं Ini semua. Hei, buru. Salah suatpur, jibannya badi sejumlah lebih thado. Nak kalam thadulai? Zamba, neng badi single dengar. Siap lah aja gue. Oh, nih hari sen gaban lagi om nusa tanglain sih. Jibat tuh badan. Sekolah beri nama radang nang nisnya. Malas sekolah beri rela beri nisle. Hal patra kebung. Kalau patra nang se. Kalau patra seneng neng. Nih. Oh, nih foto kubenya kade. So mana kuang. Ani karena asik deh. Angkor bosan aja sih. Malai sirko bos lawain. Mata समायना बिye बाने गया मने मैयासो जादों आरो दिनैसो प्रप'ज खालामबायना नोंनि खाफालानो गोबोरखिजों लिरजानायसो बिनिखायनो बिदि फाल्तु मोनदों ना इनिख्रुइ साबसिन जेब लाना खोन्थिगोन आं Abe, siap longsinya pada dena. Seng-sengle malah tuh siap zafirnya. Auto. Nunggu pada mande. Udah tuh susah jalan injek sasi babu nak kanan na. Paper kau tension ala dia. Stay single, stay happy. Tahu video tentang sih. Tahu.